माने गोसोआव मोनथिखाबाय आरोना बाबाया गैला होननानै। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि इउटुबार्सफोरनि टप निउसाव बरायनाय जाबाय आरो नोंथांमोनहा नोंसोरनि इउटुब चेनेलखौ आंनि बे इउटुबार्स निउस भिडिअ'आव रायखांजानो गोसोब्ला गाव गावनि चेनेल नेमखौ आंनि इन्स्टाग्रामाव खिन्था हरबानो जाबाय। बिदिब्ला भिडिअ'खौ सुरु खालामदिनि। दिनैनि फार्स्ट निउसआ जाहैबाय सन अफ बड'लेण्ड इउटुब चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा उदालगुरिसिम राइडआव थांगासिनो दंमोन। लामायाव बेजों थांफानाय SN26 राइडारनि एक्सिडेन्ट जायो। एक्सिडेन्टआ बबे जायगायाव जानायमोन आरो राइडारनि सिचुएसना माबायदि, दायो बेखौ सन अफ बड'लेण्ड इउटुबारनि खुगानिफ्राय खोनासंना लादो। सासे लोगो जोंनिया SN26 राइडार गरमा एक्सिडेन्ट जाबाय मैयाहाय। दा जोंनिया बेहाय थानांगौ नङामोन, जों उदालगुरिसिम थांनायनिमोन आरोखि। बिसिमथ' सहैयाखिसै, दा उफाय गैयाबो थानांबाय। ओमफ्राय एक्सिडेन्टआ जाहैबाय बै तेजपुर मोननायनि सिगां जेब्लानाखि ओरै नगरनिफ्राय फैयो मोनसे टल गेट गोदान दङ, बेहाय जादोंमोन। मानसिया थिगैनो दङ दा, ओमफ्राय हस्पिटालाव दङ बियो। जों बेखौ हस्पिटालाव दोननानै थाफैबाय। दिनैनि सेकेन्ड निउसआ दङ गफुर बियार चेनेलनिफ्राय। बिथाङा गावनि चेनेलाव रिसेन्टलि मोनसे भिडिअ होनाय जादों, जेराव बिथाङा एबसुनि माखासे दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनायजों लोगोसे दुखु मोननाय फोरमायदों। बिनिनो ससे भिडिअ क्लिपखौ आं देखायनि। थादों जाय दिनै साफा सानै आबसुनि बिथांमोना आबसुनि सोमावसारनाय समाव ओंखारना ओंखाराखै, जेरैबायदि आबसुनि माखासे जेरैबायदि सोमावसारनायखौ लानानै दैदेनगिरिफ्रा बर' रायजो राजाफोरखौ बुंबोदोंमोन। बर' हारिनि सोमावसारनाय, बर' हारिनि माखासे मोननो गोनाङा आबसुनि दारैनो। नोंथांमोनहा बे भिडिअखौ फुल नायनोब्ला बिथांनि चेनेलाव थांनानै फुरा नायनो हागोन। बिथाङा जोबोद मोजां मोजां बाथ्रा बुंदों। दिनैनि थार्ड निउस आपडेटआव दङ आरकेबेट इउटुब चेनेलनिफ्राय। आरकेबेट इउटुबारा बि बयसखौ लोगो मोननानै ओरैबायदि खुसि आरोना। बिथाङा गावखौ हेल्प खालामनाय माखासे जोंनि आसामनि इउटुबार्सफोरखौ साबायखर बावदों। बेनिनो ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो आं देखायनि। तो यार गाइस, मेरा ट्रिप में जाने के दौरान बहुत सारा यूट्यूबर मेरे को हेल्प किया है। असम का भैया लोग, एक्स्ट्रा यूट्यूबर भैया, आपको बहुत बहुत थैंक यू दिल से। और एक भैया है बोडो सेलिब्रिटी लाइफस्टाइल, उनको बहुत बहुत दिल से थैंक यू। और एडेस अम्पियर सर, आपको भी दिल से थैंक यू। दिनैनि फोर्थ निउस आपडेटआव दङ बिबारी बसुमतारी इउटुब चेनेलनिफ्राय। बिबारी बसुमतारीया दाख्लै बावै मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन आरोना। बे भिडिअखौ मेहेर औवारिया रिप्लाइ होदोंमोन आरो बे भिडिअखौनो बिबारी बसुमतारीया रिएक्ट खालामना रिप्लाइ होफिनबावबाय। बिनिनो ससे भिडिअ क्लिपखौ होनि आं। ओइ फाग्ला, दानि जुगावलाय बहा अरिजिनेल माल नुबावखो नोंलाय? दा बायदियाव नोङो 100 जन सिख्लाखौ रिजेक्ट खालामबाबो अरिजिनेल माल मोना। फाग्लाया गावानो 3 4सो डुप्लिकेट खालामखांबाय बे। दिनैनि फिफ्थ निउस आपडेटआव दङ मन्दिरा मुसाहारी इउटुब चेनेलनिफ्राय। मन्दिरा मुसाहारीया बिराद गोबाव जाबायमोन गावनि चेनेलाव भिडिअ होयैया। मैया गावनि चेनेलाव मोनसे भिडिअ होदोंमोन। बे भिडिअआव गावनि बिफाखौ बे बुहुमाव गैला होननानै दुखुजों फोरमायदों। आं बेनिनो ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनि, नोंथांमोना नायनो हागोन। मिथिखाबाय आरोना बाबाया गैला होननानै। ओमफ्राय दसे उनावनो अफिसनिफ्राय फन फैबाय। अफिसनि मानसिफ्रा खोन्थाहरबाय किरण मुसाहारी गुजर गैया होननानै। होमबा जोङो पुरा माबायदि अबस्थायाव थानो हाबावनो आरो। आंनिफ्रायबो बिथांनि बिफा गोमानायाव दुखु मोननाय थाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना गालांदो। आंनि चेनेलाव बिदिनो इउटुबार्सफोरनि निउस होनाय जायो आरो नोंथांमोनहाबो नोंसिनि इउटुब चेनेलखौ आंनि भिडिअआव रायखांजानो गोसोब्ला इन्स्टाग्रामाव खिन्थाहरनो हागोन। आंनि इन्स्टाग्राम आइडिखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन। गोजोन्थों।